रेस्टुरेन्ट थांबा दं नालाय आया थांफैया हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायबाय जोङो दायो हस्पिटालाव थांनो नागिरदों बोरायनि आरो रिभिउ दंफिनो नालाय दिनै थांनो ओंखारदों जोङो स' बोरायाबो रेडि जाबाय ओमफ्राय बोथोराबो एसे अखा हाहां जाबाय दोमैलु ओंखायनो जों माने सानदोंमोन आरो दिनै थाबायनो हाहांबाय नालाय लाइन गारियावनो थांगोन होनना खिन्थु अखा हाबा डिस्टार्ब जागोन ना ओंखायनो रिजार्भ गारिखौनो लिंहरबाय अट'आ फैगासिनो स' जों रेडि जाबाय दा थांनोसै ओमफ्राय दिनै आं माने मा होनो मान होनो सानदों आरो ना डक्टरखौ जोंनि आर'नाइ आं सोखानानै लाबाय दिन्थिलिया माने अट'आ फैबाय दं गोबाव जाबाय स' आर'नाइखौ आं लाखाबाय आर'नाइजों माने मान बावनो सानदों आरो जोंनि हासबेन्डनि डक्टरखौ स' रेडि जाबाय जोङो हा मोनफैयाखै माथो अट'आनो स' थांनोसै लाइटफोरा बन्द' खालामदो दे लाइटफोरा माने दोमैलु जादोंना लाइट होनांदों आरो माने खोमसि जादों नालाय स' थांबाय थानोसै जोङो नायलांदो नोंथांमोनाबो माने हस्पिटालाव एलाउ गैया दै खिन्थु मिन्थिया जों डक्टरखौ मान होनायखौबो दिन्थिनो हागोन ना हाया अब्लाबो नाजानोसै ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनोसै एसे होगोन खोमा आरोना आन्दाज ओइ खोमसिद्राय जायो बार माबा अखा हानो नागिरदों बोरैबा खोमसि जाथारदों बोथोरा ओंखायनो जों थांसै ना होमबा बिदिब्ला थौदो नायलाय फाल्टु अरे बाबा तो सर को मैं थोड़ा सा सम्मानित करना चाहती हूँ ये हम लोग का बोरो लोग का ट्रेडिशनल आरोनाई बोलते हैं इसको तो सर को मैं सर ग्रहण कीजिएगा धन्यवाद अरे बाबा चल ऑल द बेस्ट सो फाइनली हस्पिटालनिफ्राय फैफिनबाय जोङो माने हस्पिटालावथ' मबाइल लानायनि एलाउड गैया नालाय माने मबाइल भिडिअ खालामनायनि एलाउड गैया ओंखायनो आं भिडिअखौनो लानो हायासै ओमफ्राय जास्ट डक्टरखौ मान बावनायखौल' आं एलाउड माने डक्टरखौ मान बावनायखौल' आं एसे माने लानो हाबाय आरो रिकुवेस्ट खालामनायखाय होबाय डक्टरा स' मेंबायबो बहुद खननै थांलाय फैलाय खालामनांगौ जाबाय जोङो मानो होनोब्ला बोराया दिनै फिटनेस मोनबाय फिटनेस सार्टिफिकेट होबाय बेनिखायनो जों माने डकुमेन्ट्सखौ लाबोआखैमोन नालाय ओमफ्राय खननै थांलाय फैलाय खालामनांगौ जाबाय ओमफ्राय दायो न'आव थांगासिनो आरो जों न'आव थांसै रेस्ट खालामसै बिराद मेंबाय रायजो
ঠিক আছে দাদা मोनफैबाय न'आव बिराद मेंबाय रायजोफोर मिथिबायना मा बुंनो आरो बिराद मेंबाय थांलाय फैलाय खनब्रै थांलाय फैलाय खनब्रै जाबाय माने फिटनेस होगोन होननानै सानाखैमोन जोङो माने रेस्ट लानो थांबावदोंमोन नालाय आया थाम्फैया ओमफ्राय आरो डकुमेन्टस लांफैबावनांबाय आरो फैफिनबाय आरो थांबाय आरो फैबाय आरो थांबाय बिराद मेंबाय फाइनालि दा मोनफैबाय रुमाव रेस्ट खालामनोसै जों दिनैसो पार्सेलाबो फैनांबाय आरो ना ओमफ्राय खिन्थु जोङो डकुमेन्टस लांनो फैदोंमोन ना बेयाव माने फन खालामनानै लिंहरफैबाय जों जेब्ला हस्पिटालाव दंमोन अब्ला फन खालामदोंमोन आरो डेलिभारि बया ओमफ्राय जों दसेनोथ' जों थांगासिनो होननानै माने डकुमेन्टस लांनो फैनायावनो मोनसे अर्डार खालामदोंमोन आं कुर्ति खिन्थु आं गलाबसो बिहरबाय ओमफ्राय गोथांसो फैबाय नै माने बिदि ओमफ्राय आं नायनो मोनासै माने लानानै माने बेखौल' लानानै ओमफ्राय हाखु दाखु थांनाय जाबाय खिन्थु आं गलाबसो बिहरदोंमोन ओमफ्राय माबासो फैबाय नालाय बिदि जायोसोबा ओमफ्राय अभारसाइज जादों नामा टाइमबा मोजां नांथाराखिसै बिदि जानाङा आं एसेबो मोजां मोनाखै बे कालारखौ आं नांखाया होननानै अर्डार खालामाखैमोन आं बेनो फैबाय मानो बिदि ओमफ्राय आं गलाबसो अर्डार खालामदोंमोन स' नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाबाथाय रायजोफोर स' दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै गोलावद्राय जागोन नालाय ओमफ्राय नङाबा नै लेटेर पेटेर जानानै दं बिराद मेंबायबो दिनै सानसे माने 12टानिफ्रायनो हस्पिटालाव थानांगौ जाबाय ओमफ्राय So thank you so much रायजोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय गासैखौबो दे